खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थौदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ BTC बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव BPFनि गिबि जथुमा फैगौ 3 अक्ट'बर खालि रायजो बेंगिरिखौ लोगो हमनायनि उनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मावफुं सोद्रोमाफोरा समायखिरा लागोन BTC बिसायख'थियाव खुंथायाव थानाय UPPL BJP गोरोबलायनायनि हेंथायै गिदिर देरहानायनि उनाव BPF दोलोआ सनिबारखालि क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गावनि पलिसि बानायग्रा कमिटिनि बन्द दरजा सावरायमेल खुंगोन बे मेलाव दोलोनि मिरु खान्थि बानायग्रा आफादनि सोद्रोमाफोरजों लोगोसे सा 28 देरहानाय बिजाथिफोराबो बाहागो लादों BTCआव सरकार दानायनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय खुंनाय मेलनि उनाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मोनसे खौरांगिरि मेल बिबुंथि लाखियो BPFनि सा 28 बिजाथिफोरनि जारिमिनारि देरहानायनि थाखाय हाग्रामा महिलारिया गासै दोलोफोरखौ साबायखर बावहरो बेनि उनाव हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै BPFनि लेङाइ आफादगिरि सुबोध बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मेलाव गोरोबलायनानै लानाय थांखिफोरनि सोमोन्दै मिथिहोयो बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला दिनैनि जथुम्मानि सिगां आसामनि बिकास जुबिन गार्ग आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव 1 मिनिटनि सिरि आरज गाबनाय जादों सिरि आरज गाबनायनि उनाव जथुम्मायाव लानाय थिरांथाफोरा 3 अक्ट'बर खालि समायखिरा लाहैनो हागौ होनना फोरमायो बे समाय लानाय हाबाफारिनि सिगां जथुम्मायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो हानजाया मान बावगोन दिनैनि बे जथुम्मायाव दोलोआ BTCनि गासै सोद्रोमाफोर आरो BPF दोलोनि मावथिफोरखौ मख'जाथाव देरहासारनो थाखाय जयै नाजानायनि थाखाय साबायखर आरो बाख्नायनाय फोरमायदों बे जथुम्मायाव हाग्रामा महिलारिखौ BTC आफादाव BPF दोलोनि दैदेनगिरि महरै सायख'नाय जायो बेबादिनो लेङाइ दैदेनगिरि महरै रिहन दैबारिखौ सायख'नाय जायो खौरां बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला BTC सरकार दानायनि सोमोन्दै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव देरहासारनाय BPF बिजाथिफोरा दिनै 28 सेप्तेम्बराव रायजो बेंगिरिखौ लोगो हमगोन फैगौ 3 अक्ट'बर खालि रायजो बेंगिरिखौ लोगो हमनायनि उनाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मावफुं सोद्रोमाफोरा समायखिरा लागोन बे समायखिरा लानाय हाबाफारियाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बे समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि मोनफ्रोमबो गावखुंथायारि आफादनि गाहाय आरो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे त्रिपुरानि गाहाय राजा प्रद्युत बिक्रम माणिक्यखौ गाहाय आलासि महरै लिंहरनाय जागोन होननाबो सुबोध बसुमतारीया फोरमायदों फारसेथिं खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया दिनै 28 सेप्तेम्बराव गिबि मन्थ्रिखौ लोगो हमगोन होननानैबो फोरमायो गिबि मन्थ्रिया BJPखौ हेफाजाब होनायनि फोसावनायखौ लानानै जेब्ला सासे खौरांगिरिया सोंथि सोङो अब्ला हाग्रामाया बे फोसावनायखौ बरायदों होननानै बुङो BPF दैदेनगिरिया बेखौबो बुङो दि BJPल' नङा जुदि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गोदानै दाफुंजानाय BTCनि सोरखारखौ हेफाजाब होयो जाहाथे बियो बयनिबो थाखाय समानै आवगायलांनो हायो बेखौबो बरायगोन बिथाङा बुंबावो दि BPF दोलोआ फोसाव बिलाइयाव फोसावनाय समायफोरखौ जाफुंहोनो थाखाय खामानि मावलांबाय थागोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि जाय दोलोआ BPFखौ हेफाजाब होनो थांखि लायो बिथांमोनखौ बरायगोन जुदि दिनै कंग्रेस दोलोआ BTADनि गासै हारिफोरनि जौगानायाव हेफाजाब होगोन होनना बुङो अब्ला जों कंग्रेस हान्जाजों थागोन दासान्दि BJP सरकारा खुंथायाव दं जुदि BJPआ बुङो दि बियो BTADनि गासैबो हारिफोरनि जौगानायाव हेफाजाब होगोन अब्ला जों BJPजों लोगोसे थागोन बिथाङा बेखौबो बुंबावो दि जेरै सुबुंफोरा BPFखौ मान होदों आरो मोनसे गिदिर देरहासारनायखौ मोननो हादों बेबायदिनो BPF सरकारा रायजोफोरनो गासैखौबो होनो नाजागोन खुंगिरिनि सिगाङाव गुबुन मोनसे सोंथिनि फिननायाव हाग्रामा महिलारिया बुङो दि जुदि रायजो बेंगिरि आरो गिबि मन्थ्रिया फैगौ 3 अक्ट'बराव समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो खोथा होयो अब्ला 3 अक्ट'बर खालि BTCनि सेक्रेटारियेटआव समायखिरा लानाय जागोन गुबुन फारसेथिं जुदि बै सानाव बिथांमोननि नुजाथिनायनि खोथा होनो हायाब्ला रायजो बेंगिरि आरो गिबि मन्थ्रिया होनाय थि सम बादियै समाय लानाय हाबाफारिखौ खुंनाय जागोन गुबुन मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया बुङो दि
गोदानै दाफुंजानाय सरकारा गिबियावनो हानि मोनथाय होनो थाखाय खामानि मावगोन आरो बिसायख'थि फोसाव बिलाइयाव होनाय गासैबो समायखिराफोरखौ आबुङै मावफुंगोन होनना खोथा होयो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड आलासि न'आव जानाय बे मेलनि समाव रोजा रोजा हेफाजाबगिरिफोरा आलासि न'नि बायजोआव ज' जादोंमोन। बेजों लोगोसे हेफाजाब होगिरिफोरा सा 28 सायख'जानाय थान्दैफोरखौ गोसो गोरबोजों बरायो। नैथि खौराङाव दङ 25 अक्ट'बरनिफ्राय 26 अक्ट'बरनि गेजेराव गुबुन गुबुन बिफानफोराव थिसनथाइ लाइजाम होनाय जागोन। गिबि मन्थ्रिनि फोसावनाय। बावैसो फेसबुक लाइभ सेसननि गेजेरजों आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रायजो राजाफोरजों रायज्लायो। फैबाय थानाय थिसनथाइ फिथाइ आरो अनसाय हाबाफारिफोरनि सोमोन्दै खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। थिसननायनि फिथाइ फारिलाइया जादों 10 अक्ट'बराव एडिआरइ थामथि थाखो आरो एसआइ आनजादनि फिथाइ। 15 अक्ट'बराव एडिआरइनि ब्रैथि थाखो ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरि आनजादनि फिथाइ फोसावनाय। अक्ट'बर 15निफ्राय 20आव एलपि फोरोंगिरि थिसननायनि फिथाइ। 20 अक्ट'बरनि सिगां गासैबो आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। 25निफ्राय 26 अक्ट'बराव थिसनथाइ लाइजाम होनाय जागोन। बेनि अनगायैबो सुबुं अनसाय मावथांखिबो दं। बेयाव दङ अरुणोदय 3.0। 7 अक्ट'बराव जागायनो थाखाय थि खालामनाय बे हाबाफारियाव 30 लाख आइजोफोरनो मुलाम्फा होगोन। आरोबाव दङ मिया माना स्किम। 10,000निफ्राय 15,000 रांनि गिबि रांखौ 10निफ्राय 15 अक्ट'बरनि गेजेराव चेकजों होनाय जागोन, जेराव इयुननि रांखौ थोंजोङै बेंक एकाउन्टआव जमा होनाय जागोन। बेनि उनाव दङ बिसायख'थिनि खौरां। BTC बिसायख'थिया जेबो जेंना गैयाजासे मोजाङै खुंफुंबाय। हाग्रामा महिलारीखौ बिथांनि देरहासारनायनि थाखाय हामलायथि बावहरो। मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव गिबि मन्थ्रि शर्माया बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'दोंमोन, जायनि थाखाय मोजां फिथाइ मोननो हायासै। गिबि मन्थ्रिया थाबैनो थिसनथाइ आरो नोगोरारिफोरनि मोजांनि थाखाय सरकारनि बावसोमनायखौ लाइभ भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। थामथि खौराङाव दङ UPPLआ BPFखौ खनायाव खोख्लैगोन। प्रमद बर'नि बिबुंथियाव गोदान देंखो। जुदि BPFआ जोंखौ लुबैयो अब्ला जों जोंनि दोलोनि गेजेराव सावरायगोन आरो थिरांथा लागोन। BTC बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव हादरसानि गिबि मन्थ्रि आरो BTC CM प्रमद बर'नि बिबुंथिफोरा दा सोलायबाय। बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा आरो BPFखौ सोंखारिदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि BTCनि मोन 40 मासिफोरनि गेजेराव गासैबो NDAनि आखायाव थांदों। मानोना हाग्रामाया NDAखौ मदद खालामो, हाग्रामानि देरहानाया BJPनि देरहानायाबो मोनसे देरहासारनाय। फारसेथिं प्रमद बर'आ बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव हाग्रामा आरो गावनि दोलोनि सायाव गावनि नोजोरखौ सोलायदों। बिथाङा बुङो दि जुदि BPFआ जोंखौ लुबैयो अब्ला जों जोंनि दोलोनि गेजेराव सावरायगोन आरो थिरांथा लागोन। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि सिगांबो BPF आरो UPPLखौ BTCआव सरजाबनायनि थासारि सोमजिहोनो गोबां नाजानाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ बे बोसोरावनो लानाय जादों। बेखौ बड'लेण्डनि जौगानायनि थि खालामनो आरो गावखुंथायखौ गावनि आखायाव लाखिनो थाखाय खालामनाय जादों। बेनि अनगायैबो BTC गोरोबथाखौ मावफुंनायनि सायाव गोबां सावरायनाय जादोंमोन। बिसायख'थिनि सिगां BPF आरो UPPLआ ज' जायाब्लाबो बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव BPFआ सावरायनायनि गेजेरजों थिरांथा लागोन होननानै प्रमद बर'आ बुङो। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि जुदि जों जुबिनखौ न्याय होनो हायाब्ला 2026 मायथाइयाव जोंखौ भट दाहो। 27 सेप्तेम्बर खालि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोख्रों खावलायनानै बुंदों दि जुदि बिथांनि सोरखारा रोजाबगिरि जुबिन गार्गनि केसआव न्याय होआ अब्ला रायजो राजाफोरा बिसायख'थियाव बिथांमोनखौ दायनिगिरि खालामनो मोन्थाय दं। शर्माया मोनसे लाइभ सेसननि समाव मुंख'दों दि जाय सानखालि आं जुबिनखौ न्याय होनो हाया बै सानखालि रायजो राजाफोरा आंखौ साजा होनायनि मोन्थाय दं। जुदि जों जुबिनखौ न्याय होनो हाया अब्ला 2026आव सुबुंफोरा मानो जोंखौ भट होनो? बिथाङा जुबिन गार्गजों गावनि गावारि सोमोन्दोनि सोमोन्दै गोसो गुदुङै बुंदोंमोन आरो बिथांखौ आसामनि मुंदांखा हारिमुआरि सुबुं जेरै ज्योति प्रसाद आगरवाला, भुपेन हाजरिका आरो बिष्णु प्रसाद राभाजों रुजुनानै माहारियारि धोन होननानै बुङो।
नायबिजिरनायखौ लानानै गिबि मन्थ्रिया रोखा खालामना होदोंदि जुबिननि थैनायनि सोमोन्दैआव सिद्धार्थ शर्मा आरो श्यामकानु महन्तनि थाखाय लुक आउट नटिस फोसावनाय जादों। सिंगापुराव थानाय सा-9 थाग्रा भारतारि NRI-फोरखौ सोंथि सोंनो थाखाय आसामनि CID-नि सिगाङाव नुजाथिनो थाखाय लिंहरनाय जादों। बिथाङा सांग्रांथि होदोंदि महन्त आरो शर्मा बिथांमोनहा 6 अक्ट'बरनि गेजेराव आसामाव नुजाथिनो नांगोन, नङाब्ला बिथांमोनहा बे फिथायनि मोगा-मोगि जानांगोन। रायजो सोरखारा महन्त आरो बिनि गनायजानाय आफादफोरखौ आसामाव रायजोआरि एबा हारिमुआरि हाबाफारि खुंनायनिफ्राय होबथादों। शर्माया खोथा होदोंदि आयेना गावनि लामाजों सोलिगोन आरो आसामनि सुबुंफोरा जुबिननि केसआव न्याय मोनगोन। आसाम आरो गुबुन गुबुन जायगाफोराव बयजोंबो अनसायजानाय जुबिन गार्गआ बावैसो सिगां सिंगापुराव रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जानायनि जाहोनाव गोबां दुखु फोरमायदों आरो मोनसे गोख्रों आरो थार नायबिजिरनांगौनि दाबिफोरा गोख्रों जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।